Hello people, what's up? Hi. Dayo jong Bengal Tiger Forestaव थांगासिनो दं. बेयाव जों We're going to visit the famous Bengal Tiger Reserve, wherein we can witness one of the largest tiger species in the world. yeah. And And hopefully it will be an exciting journey for every one of us. thank you so much. Hello guys. Hi. नोंथांमोना बेयाव नुनो मोनगोन बेयाव जोबोरैनो समायना बुंनो थाङोब्ला बेयाव अन्थाइ बाला मोननाय जायो. Yes, the river Pravians is sandy. बिथाङा fluently Englishआव बुंगासिनो दं. The river Pravians is sandy and oh yeah, it's great scene to watch. And we are very excited. बेयाव जोबोर धुला दंब्रा आंनि जथाया सेस जाबाय. Okay guys, दसे उनाव लोगो मोनसिगोन. दा एसे बिथिं दै बोहैयो, बे दैखौ जों बारनांगोन. दायो जों थांगासिनो सहैनायनि लामायाव. बिथांमोना हाइ हिल गानना लानानै थाबायनो हायाखै, हाथाइ गोजा थाबायनांदो. सहैनो आखायाव लाबाय जोंहा एसे गोजौ, गाहायनिफ्राय गोजौ फैबाय जोङो. थारैनो बिथिं एसे न'खरफोरा मोजां. बै जाबाय वाल, बे वाल दं हाग्रामानि मोनसे. बै जाबाय वाल, बेयाव जों मोसा नुनो मोनगोन, टाइगार. आरो सिङावलागि जों हाबनो नाजागोन. आसा खालामो नोंथांमोना नायबाय थागोन जोबथाङावलागि. सिङाव जोङो ट्रेभेलार्स गारि लानानै थांगोन. थांनानै बेयाव मोसा मुफुर नोंथांमोनखौ दिन्थिनो जों नाजागोन. जों सफैबाय बेंगल साफारियाव. बेनो जाबाय बेंगल साफारि. बै सिगांथिसो हाबोनो, बेनिफ्राय थाङो सिगांथि फानो. दायो टिकेट काउन्टारजों थांगासिनो दं. गोबां बोसोरनि बिफां गिदिर दंसै. गोबां सुबुंफोरबो नायनो फैयो. बेयाव पार्किं बिथिं गंसे ट्रेनबो दं. बेयाव How tall are you? माने बेयाव नोंसोरजों समान नायनो थिनदों. मैदेरजों समान ना, मुफुरजों समान ना मोसाजों समान? रावबो समान जानो हानाय नङा बिसोरजों. बेनो मेन गेट. मेन गेटआव हाबलांसै जोङो. बेनिफ्राय टिकेट काउन्टार, बेयाव टिकेट दानो. मेन गेट फैदो. जाबाय जों साब्रै नामा?
तेरे से नजर मेरे आंखों में कैसे ये ट्रेन बायदि गारि बेखौ गाखोनो मोना न' बेयावनो गाखोनाय नामा नैबेनो गारिया बेनो जोबोद समायना ट्रेन ओइ नै बेयाव खासे नांथारादों नै बुरैयानो खेला गेला लानानै नांथाजाबाय नै गथ'फोरनि जागायाव बुरैया गाखोबा म नांथाजानो रे बिसोरबो नै बसं बसं खालामदो इखो गासैया पुरा मन बादोङो मा होनो गोदोर बारायफोरानो